हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल। गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। नैथियाव जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड बुब्लिनि चेनेल बिथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। मानोना बिथांमोननि चेनेला सान्दुं अखा बार दै गासैयावबो सौसिनानै दिनै फैयै फैयै गाबोननि सम 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइ बिसिमहालागै बिथांमोननि चेनेला 4 बोसोर जानो थांगासिनो दङ। बिथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो गोबांथार मोजां गाज्रि खबरखौ मिथिनो मोनबाय। जोङो गोबांथार बर' हारिनि गेजेरावहाय जानाय जाथायफोरखौ नुनो मोनबाय। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि चेनेल थानायनि थाखायसो जों माखासे खौरांफोरखौ मिथिनो मोनदोंमोन। दिनै आसा खालामो बिथांमोना जोबोद मोजाङै मावबोबाय आरो बिथांमोना गिया लना जेरावबो थांनानै गेजेर गेजेर हाबलाबायनानै बिथांमोना मोजां गाज्रि खबरखौहाय गिदिर गोलावफोरनि सिगाङाव फोरमायनानै होबाय, रायजोफोरनो बेखेवथिनानै होबाय। दिनै बिथांमोननि चेनेला 4 बोसोराव आगान सुरबाय। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोङो जुदि गावनि हारिनिनो गावनि बर' हारिनि गावनि बिमानि रावआवनो चेनेलफोरखौहाय जोङो मिथिनो मोनदोंमोन। दिनै रायजो राजा नोंथांमोन, बिथांमोन नङाब्ला जोङो गावनि हारिनि चेनेलखौहाय जोङो गावनि बर' हारिनि गेजेरावहाय मा जादों मोननाय नङामोन। दिनै बर' हारिनि चेनेल थानायनि थाखायसो बेफोरखौ जों मिथिनो मोनदों आरो नुबोगासिनो दङ। मानो होनोब्ला आसामनि चेनेला बर' हारिनि जानाय जाथायफोरखौहाय मोनफ्रोमावबो मोनसेबो फोरमाया। बेनिखायनो बयबो जोङो बर' हारिनि गाव गावनि चेनेलखौहाय मान होनायजों लोगोसे साबायखर बावो। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन बेयावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारिनि